गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ स्वरूप स्थिति प्रसाद संसदआ गोरिब निखावरिफोरनो कम्बल राननानै होदों। ब्रह्म धोरोमनि स्वरूप स्थिति प्रसाद संसदआ बेलगुरि आरो फटिनालियाव मैया गासै गांनै ज' कम्बल राननानै होदों। स्वरूप स्थिति प्रसाद संसदआ मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय 3 नं बेलगुरि जिया बाजारनि खाथि आरो फटिनालियाव गासै गांनै ज' कम्बलखौ गोरिब निखावरिफोरनो राननानै होयो। मख'नो गोनांदि स्वरूप स्थिति प्रसाद संसदआ बेबायदिनो गोबां सुबुं समाजाव गाहाम हाबा मावगासिनो दङ। मिरु एफसिनि बानजायनायाव आरो मिरु रोंगौथि सायख' आनजाद बर्ड सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डनि सामलायनायाव खुंफुंजानाय 2022 मायथाइनि देग्लायनि 7थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ देग्लाय गासै गं 17 जिल्लानि गं 198 आनजाद मिरु आनजाद खुंफुंनाय जादों। मख'जायोदि देग्लाय बड'लेण्ड आरो आसाम नाङैनो गासै 18,740 बिजाथिफोरनि गेजेराव सा 9,404 फरायसाफोरा 9 थाखो आरो सा 9,336 फरायसाफोरा 10 थाखोनि आनजादखौ लिरदों। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनायानो रोंगौथि सायख' आनजादनि गुबै थांखि। आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायनि सायाव रायजोफोरा खुद्रिखांदों। रायजो राजाफोरनि गोख्रों अजद। हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ लायहोदों आरो बाला अन्थाइ जावग्राफोरा लाफाखादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबानि रौता दैमानि क्वारियाव नुनो मोननाय जादों रायजो राजाफोरनि होख्रावनाय। जाहोना क्वारियाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनाय। सरकार आरो हाग्रा बिफाना नुनाबो नुयै बायदि मेगन मेसिना थादों। जायनि जाहोनाव क्वारि खाथिनि गामिफोरा रौता दैमानि जाथावना खैफोदखौ नुना दिनै दुखुजों आयेन बेरेखायै जावनाय क्वारिखौ बन्द खालामनो दाबि दैखांना खुद्रिसारना होख्रावदों। अरुणाचल आरो बिटिआरसिमना मासबानि टिक्रिटला बस्कबारि रुपाजुलि रौता गेट आरो गोबां गामिया रौता दैमानि आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायजों सानफा एफा गरा गिसिखाना गामि मोनहें जाबाय। लोगोसे सरकारा गरा गिसिखानायखौ होबथानो अन्थाइनि जालि हेबनाय प्रटेक्सन होदोंमोन। बेखौबो जेसिबिजों अन्थाइ जावनायाव अन्थाइ जालिया बायलांजोब्बाय। दायो गासै 400सो गामिनि खैफोदखौ क्वारिया लेंना लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय सरकारनि आरो हाग्रा बिफाननि नोजोराव दासिम नोजोर गोग्लैया दुखुनांथाव। नोजोर होदोंब्लाबो क्वारिनि महलदारफोरखौ लायहोना लाफाखाहोदों। रायजोफोरा आयेन बेरेखा अन्थाइ बाला जावनायखौ थाबैनो बन्द खालामनो दाबि दैखांदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि एम बिथाङा रायजोफोरनि दाबिखौ खोनासङोना बेखौ समासो बुंसिगोन। दिनै गुवाहाटी नोगोरमानि गरसकनि बाथौपुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि हारिमुआरि मावबिथांखिनि लांगोनायाव संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि रुंसारि किरत काख्लारि आरो बर'फोरनि सायाव बिजाब लिरनानै बिहोमा होलांनाय रुंसारि डक्टर प्रफुल्ल महन्तनि गोसोखांथियाव सिबिथाय बावनाय आरो सावराय मेल खुंदों। सावराय मेलाव आगुनि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारिया बाहागो लाना बर'नि रुंसारि गेदेमा सुबुंफोरनि गोसोखांथिखौ फोथांनानै लाखिनो सरकारा राहा लायाखै होनना गोख्रों बुंदों। हेकारनि खबजा ससियेल मिडिया WhatsApp बाहायगिरिफोर WhatsApp इउजारफोरनि थाखाय जिंगा जानानै फैदों। बुहुमनि फ्राय 64 हादरनि 50 कोटि WhatsApp नाम्बारखौ हेकारा खावदों। बेनिनो फ्राय 80 लाख भारतारि WhatsApp नाम्बारखौ हेकारा खावनायनि खौराङा सोराङाव फैदों। जायनि थाखाय WhatsApp बाहायगिरिफोरा गोबां जिंगासिनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जग गुरु बाबा रामदेवनि बेरफ्रुसा बिबुंथि। महाराष्ट्रनि मोनसे मेलाव बाहागो लाना बिमा माहारिखौ लाना फाल्थु लेक्सार होदों बाबा रामदेवआ। जग गुरु बाबा रामदेवनि आइजो माहारिखौ लाना होनाय बे बिबुंथिखौ गोबां सुबुंफोरा निन्दा होदों। बाबा रामदेवआ बुंदों हिन्जाव माहारिखौ जि गानाब्लाबो लंथङैनो समायना नुयो होनना। जग गुरु बाबा रामदेवनि बे बिबुंथिखौ गोख्रों रावजों सोंगोरदों गोबां सुबुंफोरा। थारैनो सासे मानिजाथाव सुबुं बाबा रामदेवनि बे बिबुंथिया सुबुं समाजनि थाखाय बेसे गनायथाव बे थारैनो साननो गोनां।